खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहा सावस्रिया गोग्लैसोनो हागौ, बेमार आजार जागोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। वृष राशि सोरजोंबाफोर नांज्लायनाय जाफ्लांनो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, जेंना गोनां सान। मिथुन राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन, बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन, मोजां सान। कर्कट राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन, नुफेरै मुवा बेसाद नुनो मोनगोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। सिंह राशि गोबां रां खहा जानो हागौ, मुवा बेसाद बायनाय समाव सांग्रां जानांगोन, जेंना गोनां सान। कन्या राशि माबाफोर गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, हेंथा गोनां सान। तुला राशि सुथुरा जोबस्रांलांगोन, बयजोंबो अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो हागोन, रंजा खुसिनि सान। वृश्चिक राशि गावनि आंगो लोगोफोरजों गोजान जायगाफोराव थांनो मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि गोसोआव मोजां मोननायनि सानस्रिया जायगा लागोन, गावनि आंगोजों लोगो मोनलायगोन, रंजा खुसियै साना बारलांगोन। मकर राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायनि थाखाय साजा मोननांगोन, गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन, जेंना गोनां सान। कुम्भ राशि बिदानि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन, नखराव गोजोन खुसि आरो अनज्लायनाय फैगोन, साना गाहामैनो बारलांगोन। मीन राशि मोजां हाबा मावनायनि थाखाय मावख'आव गिदिर बिबान मोनगोन, बयजोंबो बाख्नाय जागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।